खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 11 फेब्रुआरि 2022 मायथाइ एबा 28 माग दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै थिरांथा लानो हानाय गोहोआ सिगांनिख्रुइ गोख्रों जागोन। खामानि थिलियाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय मदद आरो सुबुरुन मोनगोन। थालांनाय खामानिफोरा गोख्रैथि लागोन आरो गोदान बिथांखिफोरा महर लागोन। नखराव मोजां खौरांआ गोजोननाय लाबोगोन। फोथायथिजों नाजानाया जाफुंसारगोन। मोनाबिलिया गावखौ सानखांनाय आरो गोजोननायनि थाखाय साबजाथाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा आरो मै गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव गियाननि गेजेरजों मुलाम्फा जानायनि नेरसोन नुनो मोननाय जादों। रां थिसननायनि सिगां एबा गेदेर थिरांथा लानायनि सिगां सुबुरुन लानाया मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव दिदोमथि थागोन आरो खामानिफोरा थि समाव जोबगोन। नखरारि जिउआ गोजोन जागोन। धैर्य आरो संयमजों लानाय थिरांथाफोरा इयुननि मुलाम्फा लाबोगोन। सावस्रिया नर्मेल थागोन, नाथाय जानाय आदारनि सायाव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रायज्लायनाय रोंग'थिया नोंथांनो जर'खा मुलाम्फा लाबोनो हागौ। गोदान सोमोन्दो आरो सिनायथिफोरा इयुनाव हेफाजाब होगोन। फरायनाय, लिरनाय आरो बिजोंजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव जाफुंसार जागोन। गुसुं दावबायनायनि खाबु दं, जाय मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरनि हेफाजाब होनाया नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। साना थुलुंगाखांनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि महरै नोंथाङा गोख्रों मोनदांगोन। नोंथाङा नखरनि बिबानफोरखौ जाफुंसारै सामलायगोन। गोजाम गोरोबलायनाय आरो जेथोफोरा सुस्रांजानो हागौ। नोंथाङा सावस्रियाव लासै-लासै जौगानायखौ नुनो मोनगोन। गोसोआरि गोजोननि थाखाय ध्यान एबा आरज गाबनाया मुलाम्फा गोनां जागोन। गासैखौबो दाजाबनानै साना गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। सिंह राशि। दिनै मान-सन्माना बांनायनि नेरसोन नुनो मोनदों। नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया गुबुनफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि थाथाया गोजोनथाव थागोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। साना फोथायथि आरो मोनफुंनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों केसर गाब। कन्या राशि। दिनै सानथांखि खालामनानै मावनाय खामानिफोरा जाफुंसारगोन। खामानि मावनाय लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। फिसा-फिसौ जाफुंसारनाया नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां थानाया गोनांथार। नाङा-फाङा साननायनिफ्राय गोजानाव था। साना दावगाफुनाय आरो सोलोंथायारि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें सिलभार गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोआव गोरोबलायनाय आरो समानथाय थागोन। बाहागोदारि आरो हेफाजाबजों सोमोन्दो गोनां हाबाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। आरिमु, फेशन आरो समायनाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय बे साना गाहाम। थिरांथा लानाय समाव समानथि लाखि। नोंथाङा नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै मावखान्थि आरो आन्दोनि खामानिफोराव जाफुंसार जागोन।
रोंगौथि गोनां सुबुंफोरनिफ्राय मोननाय सुबुरुनआ मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिनो हागौ। गोसोनि मोन्दांथिफोरखौ दबथायनो गोनां जायो। धैर्यजों लानाय थिरांथाया थार फोरमान जागोन। साना नोंथांखौ गोसोआरि महरै गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा सोलोंनो आरो दावगानो थाखाय मोजां खाबु मोनगोन। दावबायनाय आरो सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां खामानिफोरा मुलाम्फा जागोन। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। गोसोआरि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। मोजां सानस्रिजों जाफुंसारनाया फैगोन। मोनाबिलियाव नों गोसोआरि गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें मुगा गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं मुलाम्फाखौ मोनगोन होनना फोरमायो। जिउ राहानि जौगानाय आरो दावगानायनि मिजिं दं। नोंथाङा गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोननो हागौ। नखरनि हेफाजाब होनाया नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। आब्रुथिखौ लाखियोब्ला जाफुंसारनाय मोनगोन। साना दिदोमथि आरो समानथाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें खमला गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रि आरो सोरजिलु सानस्रिया मुलाम्फा जागोन। समाजारि आरो फालांगियारि मान-सन्माना बांगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोआरि रोखानि थाखाय थिरांथाफोरा थार जागोन। गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। साना थुलुंगाखांनाय आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मीन राशि। दिनै गोसो आरो इसिङारि गोजोनआ बांगोन। सोरजिलु हाबायाव जाफुंसार जानायनि खाबुफोर दं। नखर आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोआ सिरि आरो समानथि थागोन। ध्याननि हुदानि गेजेरजों गोसोआरि गोजोनआ बांगोन। साना गोजोन आरो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें फान्थाव गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।